Wow, मोजां नुदोंना guys? N.mohilarya YouTubeफोरा होनबाय थादोंमोन नालाय जाय जायनोखि सिन्दुर लाखाया बिसोर एसे हुआ लानो नागिरनाय टाइप सोरबा आंखौ गोसो थोहां आंखौ हाबा जानाय नुनाय नङा जां बिबो सिन्दुर कमलायो ओमफ्राय बिबो एसे बेलेग हुआ लानो गोसो दङ जां मालायदो खारगोन जां बेबायदि आंना ओरैबायदि खानाय जदों आरो दानि नोंथांमोन बिस्कुटनि टेमा बथलफोरावसो सिन्दुरफोरखौ दोनो आरो नानै Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआव बरायनाय जाबाय। स' लोगोफोर आं दा नै दुगैखांबाय पुरा फ्रेश जाखांबाय आरो ना दुगैखांनानै खानाय बुलुदों आङो दिनै खानाय सुदों आरो खर' सुदों ना खानाय सुदों मा होनो आं मिथिया खानाय सुदों आङो बिराद माबा नांदोंमोन नालाय सिन्दुर लाबाय थानानै बोरैबा नाङोमोन मानो नालायथ' बहुत मानसिनो माबा मानो आरोना सिन्दुर लाबाथाय किसुमाननि माना खिन्थु बहुत मानसिनो माननाय खोनायोथ' आंनाबो मानो आरोना होमबाबो आं लायो स' सोरनिया खिनिया सिन्दुर लाबाथाय मावो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिथाहरदो लोगोफोर दे जोंनिथिं बिराद अखा हागासिनो आरोना लोगोफोर बिराद अखा हाबाय थादो थ' अखा हाबाबो आङो दुगैबाय अखा हाबाथाय बहुत मानसियानो दुगैया जोंहा बिहामजो जाबाय नालाय थ' सिख्लाफोरा दुगैयालासिनो थायो आरोना थ' जों दा हाबा जाबाय नालाय थ' बिनिखायनो दुगैनो गोनां जायो आरोना लोगोफोर दा आङो नै इन्ट्र'खौ लाबाय बेबायदिनो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नै दे ओरैबायदि अखा माने दासो एसे स्रां खालामदों आरोना ओमफ्राय हरावथ' डेन्जार अखा हादों आरो लोगोफोर नोंथांमोनथिं अखा हादोंना हायाखै नोंथांमोना खिथाहरदो लोगोफोर दे जोंथिं बिराद अखा हादों अखा हाबाय थाबाथ' बिराद मुरुनोसो गाहाम नांगोन ना लोगोफोर आंहाथ' बिराद मुरुनो गाहाम मोनो किसुमाना जानो गाहाम मोनो अखा हाबाथाय किसुमान आरो मुरुनो गाहाम मोनो आरोना आंनि जानोबो गाहाम मोनो मा होनोमोनलाय दिनै आङो ओरैबायदि गोदोर सिन्दुर लागोन आरोना मानोना N.mohilarya ना मा होनबाय थादोंमोन नालाय सिन्दुर खम लायि बा सिन्दुरखौ खोबनानै ओरै लानाय बा जायनोखि सिन्दुर लाखाया बिसोर माने मा जायोनो एसे हुआ लानो नागिरनाय टाइप सोरबा आंखौ गोसो थोहां सोरबा आंखौ गोसो थोगोन जां सिन्दुरखौ लायाबा आंखौ हाबा जानाय नुनाय नङा जां बेबायदि होनदों आरोना बियो स' बेनिखायनो आं सानबायखि आंखौबो जाहाथे बेबायदि नेगेटिभिटि सारा बेनिखायनो आङो बिराद गोदोर सिन्दुर लागोन होनना सानबाय आरोना ओरैबाबो आं लाखायो होमबाबो दिनै बिराद गोदोर सिन्दुर लागोन आङो लोगोफोर नङाबा आंखौबो सानगोन ना इबो सिन्दुर खम लायो ओमफ्राय बिबो एसे बेलेग हुआ लानो गोसो दङ जां ओमफ्रायो मालायदो खारगोन जां बेबायदि आंबो होनजानो हानाय ना लोगोफोर ओरैबायदि गोदोर लागोन नोंथांमोना मा जागोन आंखौ गोजाननिफ्रायनो ओरैबायदि सिनायखागोन आरोना जेरैबायदि खेबसे आङो टंलायाव थांनायाव आरो मा जादों जोंहानि बाजै जायो आरोना आंनि हासबेन्डनि लोगोनि हिन्जाव जायो आरोना थ' इसोराव थांदोंमोन आरोना ओमफ्राय बाजैया मा होनदों आगै सिन्दुरखौ फिसा लानाङा माने आं मिडियामनि लायोमोन आरोना सिन्दुरखौ फिसा लानाङा आगै नोङो मा होनो सिन्दुरखौ ओरैबायदि गोदोर लानानै जि गोदोर फुनना होदोंमोन आरोना लोगोफोर आं फट'बो थिखांना दोन्दोंमोन मोनसे मबाइलाव खिन्थु बे मबाइला आंना गाज्रि जाबाय नालाय थ' बेनिखायनो दा बे फट'आ गैला आरो नङाबा नोंथांमोनखौ खिथिनो हागौमोन माने बिनि सिन्दुरखौनो जि गोदोर फुनना होदों आरोना आबौआ मालायनि सिन्दुरफोरखौ फुननो मोना आरोना होमबाबो बि बिराद गोदोर फुनना होबाय आंखौ जि लोगोफोर आंना ओरैबायदि खानाय जदों आरो दानि नोंथांमोना नायनो हागोन ओरैबायदि गैयाव ओरैबायदि टेनसन दुखु जाबाय थादों आरोना मा खालामबाथाय हामगोन खानायाव मा ट्रिट लाबाथाय मा सेम्पु मा क्रिम लाबाथाय आंनि खानाया मोजां जागोन बेखौनो सानबाबो साननो हागौला आङो लोगोफोर मा जागोन दा आंनि ओरैबायदि खानाय गबाय गोलाव लाखिनानै माबा खालामनो नागिरो आरोना मा होनो गोलाव लाखिनानै आङो हेबनो नागिरो ना हेबना लानो लुगैयो आरोना खिन्थु आंनि खानाया गोलाव जाथारा ओमफ्रायो आङो गोलाव जायैखाय खानाय गुसुं लानो गोनां जायो आरोना थ' जोंनि गामिनि बुरिफोराबो आंखौ होनदोंमोन नों खानाय माबा खालामनाङा दे सिननाङा हाबा जाबाय ओरै जाबाय होनदोंमोन आरोना खिन्थु आंनि खानाया जे ओरैबायदि हामा आं सिनाबा जाखाया आरोना ओरैबायदि लेथ्रा नुखायो दाबो नेखिनाव ओरैबायदि जदों आरोना ससेयावनो जदों आरो ओमफ्राय खानोबो खस्थ' जायो ओमफ्राय एगारनोबो खस्थ' जायो आरोना बेबायदि जाबा ओरैनो बिबार बारबाथाय खानायाव एख' नङा खिन्थु जबाथाय मा जायो
ससेयावनो जबाथाय खानोबो खस्थ' जायो एगारनोबो खस्थ' जायो जुदि खानाय बिबार बारबाथाय डाइरेक्ट इयाव सिनना होनो हायो आरो खिन्थु खानाय जुदि जयो ओरैबायदि खस्थ' जायो लोगोफोर मा ट्रिट खालामबा मोजां जागोन नोंथांमोना खिथाहरदो लोगोफोर ओरैबायदि दुखु जाबाय थादों आङो नङाबा लाव टुक्रि नोंसिगोन नोंथांमोना नोंसोरनि बाजैखौ नुनाय नंला लोगोफोर मोजां नुनाय नंला नोंसोरनि बाजैखौ लाव टुक्रिसो नुसिगोन आंखौ नोंथांमोना जोंहा बारा फैसा थाखा गैया नालाय दुखिया मानसि नालाय बेनिखायनो नै ओइ बिस्कुटनि टेमा बथलफोरावसो सिन्दुरफोरखौ दोनो आरोना नै नोंथांमोना नायनो हागोन सम्पाबुरिनि टेमायावसो जोङो दोनो आरो माबा खानजुंनिसो माबा बानायना लादों आरोना जोङो लोगोफोर नायदो आरोना दा फैसा थाखा गैया नालाय बेनिखायनो निफोरखौनो इउज खालामनांगोन आरो लोगोफोर उपाय गैया उपाय गैयानो होननांसिगोन लानो लुगैबाबो फैसा गैया नालाय लोगोफोर ओमफ्राय नैबे टेमायाबो बिराद बायलांबाय आरोना बायजोब्बाय नै होमबाबो बायबाबो बेयावनो दोननो गोनां जादों आरोना लोगोफोर खानजुं फुराना हामा जानायमोन आरोना बेखौनो आङो हास'ना लानानै बेबायसा खालामना लादो आरोना ओमफ्राय बेबायदि खालामना लाबाथाय बरहिया जायो माने सिन्दुरफोरनो बरहिया जायो बेनिखायनो बेबायदि बानायदों आरो ओमफ्राय लोगोफोरा प्लिज नोंथांमोना अननानै आंनि भिडिअफोरखौ नायबानो जाबाय जाहाथे नायो आरो थाब थाब आंनि चेनेला मनिटाइज जायो लोगोफोर आं ओरैबाबो गोदोर सिन्दुर फोनखायो आरो N.mohilarya होननायखाय आरो बांसिन गोदोर फोनो ट्राइ खालामबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नायनोसै माबायदि नुयो आंखौ गोदोर सिन्दुर लाबाथाय वाव मोजां नुदोंना गाइस दासो मोजां नुदों दा गोदोरबो फोननाङा होनना सानो आरोना लोगोफोर मिडियाम फोननांगोन जिखिनिखि नांगौ जायो बेनि थाखायनो फोननांगौ एसेबां गोदोर फोनबाथाय गाज्रिसो नुयो स' एसेबां मिनिमाम फोनबानो जायो लोगोफोर फोननांगौ एसे खोबना लानाङा आरोना बुस्थुखौ ओमफ्राय जों आंनि भिडिअआ दिनैनि बेनोसै नोंथांमोना मोजां मोनबा भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय बाय बाय